खनसेबाव सेरफांगुरिनिफ्राय बरायनो हाबाय नोंथांखौ आसा खालाम सेरफांगुरियाव फैबाय थागोन बेबायदिनो बे सिनेमा हला माब्लानिफ्राय खुलिगोन माला पाब्लिकनि थाखाय माब्लानिफ्राय अपेन जागोन सार बेखौ माखासे फर्मेलिटि दंबावो बे फर्मेलिटिखौ फोजोबनानै पाब्लिकनि थाखाय आगारनाय जागोन सेरफांगुरियाव सिनेमा हल मोननानै बेसेबां गोजोननाय मोनखो मोजां मोनदों माने जेनेबा मोनसे सिनेमा हल ओंखारबाय जेनेबा जोंना बर'नाबो आरो बिदिनिफ्राय ओंखारलांबाय थागोन आरो जोंहाबो सिनेमा हल ओंखारलांबाय थानो माने खाबु मोनबाय थागोन इजि जासिगोन आरो बेबायदि सिनेमा हल जायोबा बयबो नायनो मोजां मोनो बयबो बेसेबांथो माने माबाफ्राव नायबाय थानो ना पेन्डेक्सफ्राव सिनेमा हल जायोबा एसे गोरासिन जायो गोदोनिफ्रायनो जोंनि आबै आबौनिफ्रायनो बे ओनसोलाव सिनेमा हल नुफेराखैमोन दिनै जों मोननो हाबाय जोबोद गोजोनबाय ना बेखौ माब्लानिफ्राय माब्ला नुनो हादों दा बेखौ मिथिथ'वा माने बिनि माबाफ्रासो दैदेनगिरिफ्रासो मिथिगोन मा उन्नति जागोन मा बेखौथ' आं होननो रोंनाय नंला माने बै एसे गिदिर गोलावफ्रा होनसिगोन आरो जेनेबा आंबो बांद्राय मोनथिजोबा नालाय जास्ट आंबो अपेनिं खालामनायखौ नायफैनोसै दादा सिनेमा চাইছে না কিরকম পাইছে ভালোই পাইছে সেরফাংগুড়ির না সেরফাংগুড়ি দেখিব সিনেমা কয়বার দেখব হঠাৎ কয়বার দেখিব সপ্তাহ জেলা টাইম পাইছিলে কোনটা ফিল্মটো ভাল পায় আমাদের দোকান রাতে 7টা 8টা দোকান কি ফিল্ম ভাল পায় ফিল্ম মানে কি ফিল্ম আইছে সব চাই চাব সব চাই ডেইলি ডেইলি নহ'ব না দে থেংক ইউ दे मासेया सिनेमा नायदों माबायदि नुखो नायनानै सिनेमा हलाव थोयो जायगा थोयो ना थोआ नामावगौमोन एसे दे सिनेमा देखा जाहैबाय थ' कैसा लगा सिनेमा देखे ভালো না ভালো লাগিছে কি দেখছে আজি ভালো দেখছি হ্যাঁ কি ফিল্ম থ্যাংক ইউ जेबो सानाखै मानोथो सिरि बाथ्रा बुंदे नों बुंदो बिथांनाय नंलिया अब्ला हागले जानाखौ बेखौ जाबावनो आं जाब्लाखौनो उथ्रिनो हाथाराखिसैलै आदा लांदेरा नंब्लाबो लांदेरबाय थानांगौ जाबाय बे गुजुनाय बेमारानो आंखौ जोबोद नाख्रेबथारबाय दा बेखौ नायजानोनो एसे रां नांगौबो जानानै दङ नोंखौ गुजुनायाव नङालै सब बेरामानो नाख्रेबसिगोन नोंसोर आग्ला जेरेखम मालायनि बाथ्रा लानानै दै गुदुंजों मै होबाय दाखि मोजां जाबावगोन बेफोर थांखांनाय बाथ्राखौ बुंनानै गोसोआव दुखु दाहोसैलै आदा आं जा भुगिनांगौ भुगिथारबाय मा रायखांनानै नोंसोरनि आखल आखुखौ रायखांनांगौ जानानै फैयोलै नोंसोर जेरेखम गाव गावनि देहायाव बेराम सोनानै लायो हारि आरो माहारिनि देहाखौबो बेबादिनो नोरजिया खालामो नंगौलै आदा नाथाय मा खालामनो गोदो सानस्लाबनो रोङाखिसै थेवबो बे खेबसे अननानै बे सुजुगावनो सासे गुबुन मानसिया बे हाखौ आवग्रिनानै लाबाय बिदिब्ला आंहा मा जाबावनांगौ जाखो बे नोंनि थगायनायनि फाव नङाथ' बेबादि सानलायनाय जागोनलै आदा गुबुनारि बादिब्ला माब्रैसो आंनि हाखौ आवग्रिनानै मोनखो आं आथिं थोंनैजों माबोरै जिंगा जानानै थानांगौ जाखो जिंगा जासै आदा जिंगा सियाबा माथो राहा दंबावो बुजिबाय आं बुजिबाय नों आंनि 500 रांखौ मोननाय खदै बनानै सेसे आदा बेबादि सानलायनाय जागोन आदा नों थाब सफैमोनब्ला हाया जानांगौनि जागोन बेनोथ' जाथारगौमोन आदा बेफोरखौ आं मिथियालै फंबाय हाखौ आंनो खालायनानै होथारनांगोन आंनि 500 राङा सेरफांगुरि माब्रै मोनो सेरफांगुरिया माबायदि सार सेरफांगुरियावथ' सिगाङावबो फैबाय थाखायो खोब मोजां मोनो फैनानै मोजां नाङो आरो दाथ' सिनेमा हलबो
सिनेमा दिन्थिनाय सिजोनसिमहालागै जागोन बा आगष्ट 20 तारिखसोनिफ्राय जानायनि माबा सार जोंनि बिसोरफांगुरियाव जों आबौ आबैनिफ्रायनो सिनेमा हल मोनफेराखैमोन नुफेराखैमोन दिनै जों बेखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों नोंथाङा बिनि प्रफिटफोरनि सायाव फंनैसो बुंनो हागोन नामा सार आंबो गोजोननाय मोन्दों सिनेमा हलाथ' जोंनि जेरावबो गैखायानो जायखिजाया सिनेमा हलनि प्रफिट होननानै बुङोबा स्पेसियेलि जोंनि बर' कालचार जिथु जोंनि बर'नि हारिमु बे हारिमुखौ दिन्थिफुंनायनि मोनसे प्लेटफर्म होननानै बुङो बेयाव बेनो जोंनि लाब जाहैबाय आरो बे सिनेमा हल थायोब्ला सावथुन दिहुनगिरिफ्रा सिनेमाखौ साबसिननिफ्राय हामसिन दिहुननायनि खोथाखौ सिन्था खालामनो बायद' जायो निस्सय माने साबसिननिफ्राय हामसिन जों सावथुन नुनो मोनसिगोन जोंनाव सिनेमा हल थानायनि उनावहाय सार बायदिखौ जोङो बिराद हेफाजाब होनांगोन सारा जोंनि सासे बिदाल' नङा बियो जोंनि जेरैबो जोंनि बिराद मोजां बिदा बेखौ मोननानै आङो जोबोर गोजोननाय मोन्दों थेंक इउ